वेनेजुएलायाव गिख्रंथाव बांग्रि मावदोंमोन जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदोंमोन। बे बांग्रि मावनाया ओनसोलखौ मोनसे हरर मुभिनि थासारिबो लाबोदोंमोन। शहराव हरखाब मोनसे जोबस्रांनाय थासारिनि सावगारि नुजाथिदोंमोन जायनि जाहोनाव बे मिथिंगायारि जाथायनि गोदान आपडेट बायदियै दिनैसिमाव बेयाव थैनायनि अनजिमाया दासिम 4700 निबो बांसिन जाबाय। उनाव मैया फोसावनायाव मोनसे सोरखारि रिपर्टआव खौरां होनाय बादिब्ला फ्राय 17,000 मानसिफ्रा जखम जादों। जुन 25 खालि 1 मिनिटनि सिङावनो 7.2 आरो 7.5 बिबांनि मोननै बांग्रि मावदोंमोन। बियो ला गुइरा लैथोसेनि रायजोखौ गासै फोजोबस्रांदोंमोन। नेशनेल एसेम्बलिनि गाहाय जर्ज रड्रिगेजआ टेलिग्रामाव फोसावनाय गोदान अनजिमा बादिब्ला बे सप्तायाव खमैबो 4,700 सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो सा 1,700 सुबुंफ्रा जखम जादों। जखम जानाय सुबुंफोरनि बांसिनखौनो हस्पिटालनिफ्राय रिलिज होनाय जाबाय। इउनाइटेड नेशन्सनि बादिब्ला बे बांग्रिनि उनाव दासिम सा 50,000 सुबुंफ्रा गोमानानै दं। बे समाव 100 निबो बांसिन न' बांफोर बायदों आरो सुबुंफोरा न' बायनायनि सिङाव गोग्लैनानै दं दासिमबो बोखांजोबनो हायाखै।